महाराजा मा जाखो? नोंथाङा माखौ जिंगा जाबाय थाखो? मा बुंबावनो मन्त्रि, जोबोद गिदिर जेंना जानानै दं। आं साननानो मोनाखै बे जेंनाखौ बोरै बोस्रांनो हाबावगोन। बाथ्राया अब्ला बिदिसो, नोंथाङा आंनो फोरमायदो, आं माबाफोर मदद खालामनो हाबाय बायगोनदां। बाथ्राया राजखुंग्रि पद्मापतिनि बागैसो। राजखुंग्रिनि बैसोआ जाबोबाय, जुलि थांनांगौनि समा जाबाय, नाथाय बियो बुङो रावदोंबो जुलि जाया। गोबांखौ नेवसिबाय बियो। बिदियाव आं मा खालामनो? आंबो बेखौनो सानदों महाराजा, मानोथो राजखुंग्रि पद्मावतिया बिदि खालामबाय थाखो? आं बोरै बिखौ बिलायनो हाबावनो? बेखौ नायनो फैयै नङा, गोबां नायफैबाय, नाथाय बियो सासेखौबो लोगो हमासै। बिदिबा आं मा खालामबावनो? महाराजा, जानो हागौ बिहा माबाफोर गोसो सिङाव हास्थायनाय दं, जायनि थाखाय राजखुंग्रिया जुलि जानायखौ नेवसिथारबाय। नाथाय मा जाहोन, बिदि मा जानो हागौ जायनि थाखाय राजखुंग्रिया बिदि खालामबाय थादों? बेखौथ' आं बुंनो हालिया, नाथाय महाराजा राजखुंग्रिनाव सोंबासो मिथिगोन। नोंथाङा राजखुंग्रिजों मोजांनो खेबसे सावरायबावब्ला मिथिनो हागौ होननानै आं सानो। आं सिगांनो गोबां सावरायखाबाय राजखुंग्रिजों, आं गोबां ब्रा ब्राबो खालामबाय, नाथाय बियो आंनि मोनसेबो बाथ्राखौ मानिनो थियारि गैया। बे बाराव नोंथाङा जाहोनखौ मिथिनो नाजा, अब्लासो जों माबा लामा नागिरनो हागोन। नों थार बाथ्राखौनो बुंदों, जों जाहोनखौ मिथिब्लानो जों लामा नागिरनो हागोन। नाथाय दाबा राजखुंग्रिया बबाव दंहैयो? ओइ गथ', बबेयाव खारनो नागिरदों नों? फैसाखौ गोख्रै आंनो गथायना हो। बेसेबां गोजान थांगोन नों? नों दिनै बे फैसाखौ होआबा बबाव गबावगोन? मानो बिदि खारदों नों? मा दावरा जादों नोंहा? बै मानसिया आंखौ होसोगासिनो, आंनि फैसाखौ सेनानै लानो नागिरदों बियो। नों जेबो जिंगा जानो नाङा बाबु, नों न'आव थांदो, बियो नोंखौ होसोनो हानाय नंला। खारालासिनो नों दानिया न'आव थांदो। हाब, बे गथ'आ बबेथिं खारलांखोआ? ओइ सेंग्रा, बिथिंजाय सासे गथ'खौ खारलांनाय नुदोंमोन नामा? नुनायाथ' नुदोंमोन, नाथाय नों बे गथ'खौ मानो होसोनांगौ? बिनि फैसाखौ मानो सेनो नागिरदों? आथिं आखाइ मोजां दं, खामायना जानो हाया? गथ' मानसिनिफ्राय फैसा लानो लाजिया नों? अ, दानिया नोंसो आंखौ फोरोंगोन माबोरै खामायनांगौ फैसाखौ। नोंनो बे गथ'खौ खारनायाव मदद खालामदोंना, दानिया नोंनिफ्रायनो लुथिसिगोन आं। दानिया नोंनाव जा दं गासै हरजोब आंनो, नङाब्ला नोंखौ बेयावनो बुथारनाय जासिगोन। नों मिथिगौ ना दायो नों सोरजों रायलायगासिनो? नायनानैथ' माहाजोन न'खरनि नांथारदों। नोंनावथ' बिदिब्ला गोबां सना रुफा थागोन, आरो नोंनि गोदोनायाव बे सनानि मालाया समायथाराखै, आंनियावसो समायगोन। बिदिखौ सिमाङावबो साननो नाङा। मा जाखो राजखुंगुर, बेलाय सोर जाखो? आंजों गाज्रि आखु दिन्थिदोंमोन, बेखायनो खेबसे लगायना होबाय आं। नोंथाङा बिथोन होदोल', बिनि गोदोनाखौ थबस्र' होनोसां। नाङा नाङा, बिनि गोनांथि गैया। थाम्फै मासेखौ बुथारना मा मोनगोन? नों सोर सिनायासै आं। आं जाबाय लैथोमा, राजखुंगुर लैथोमा। मा? निमाहा राजखुंगुर, आंखौ निमाहा होदो। नोंथांखौ सिनायैयाव आं बिदि खालामफ्लांबाय, आंखौ बे खेबसे दायनि थाखाय निमाहा होदो। आं नोंखौ निमाहा होआ, नाथाय आं नोंनो मोनसे खाबु होबाय। बे खेबनिफ्राय आरो बिदि मावबावोब्ला अराय समनि थाखाय जोबथेसालियाव थानांगोन। बिनिखायनो आखलखौ मोजां खालामना ला। थदो। राजखुंग्रि, नोंथाङा बेयावसो दं। बेखौनो आं बबेयाव बबेयाव नागिरहैबाय। मा जाखो बिथराय? आंखौ मानो नागिरबाय दं नों? महाराजाया नोंथांखौ नागिरबाय थादों, माबा गोनां बाथ्रा सावरायनो नागिरदों। आरो बबेयावबा आंनि थाखाय सेंग्रा नायलायबाय खोमा। आं बेसेबां बुंबावनांगौ आं जुलि जाया होननानै। आंनि बायदिबाथ' महाराजाया थिगखौनो बुंदों। नोंथांनि जुलिनि समाबो जाखाबाय, दा जायाबा माब्लाथो जाबावगोन? नोंबो आंखौ आफा बायदि बुजायनो नागिरनांला बिथराय। आं मिथिगौ आं मा खालामगासिनो। जागोन दे जागोन, आं बुंला। बिनिफ्राय बे मै फिसाखौ बबेयाव मोनखो? जागोन ना मा जाखो? जाम्बि जाम्बि खोथा बुङो, खालि जानायखौल' गोसोखाङो नामा? बिमानिफ्राय आन्दायबाय बे फिसाया, बिनिखायनो आं बिमाखौ नागिरना फिसाखौ गथायना होगोन। थौ थौ आंजों थफा, सानैबो नागिरहैनि। हाब, बे एथ' गिदिर अरनाव बोरै नागिरना मोननांगौ जाखौ बेखौलाय? जों नागिरालासिनो जेनब्ला बोरै जानांगौ? थौ थौ गोख्रै थौ। आं बायोहाय राजखुंग्रि बिदिखौ। अ, आंहा मोनसे खामानि गोसोखांबाय, आं थांनोसै दे। ओइ बिथराय, बबाव खारखो नों? थगायसुलि, खामानि थागोन बि, थांनो बानानैनो खारदों बि। जेबो नङा, आं हारसिंनो नागिरनो हागोन। हाबाब, नोंनि बेदरखौलाय आंलाय मानो जानांगौ बोराय? गावहानो जानानै बावथारदों बि। नों जायाबालाय सोर जानांगौ? खथ' ब्रां ब्रां जानो होननानै दोननायमोन, सेब जाखामानानै दोनबाय। सालि बुरि खम नङा माथो नोंलाय। बोराय, नों आंखौ फोथाया, आंखौ फोथाया, गावनि हिनजावनि सायावनो फोथायनाय गैलिया। फोथाया, आं फोथाया। जानाय लोंनायाव आं नोंखौ फोथायथारा। बुरि, नों जोबोर रैखा जालांबाय दै। कुम्भकर्णसो जाखो नामा? आं कुम्भकर्ण? बिदिब्ला नों मा? नों महेसासुर। ओ बोराय, आं होनबायना नोंनि बेदरखौ आं जायाखै होनना। हनै मैदेरा बिरगासिनो। मा जाम्बा जाम्बा राव बेलाय? बोरो गैयानो माथो। नै नै आंखौ थगायना खारलांबाय बि जाखर बुरिया। पाक्का बेनो जाथारदों आंनि बेदरखौ। दा फैथों र' बेखौ। आफा, आं बुंखाबायनो आं जुलि जाया। बिदिब्ला बे मोनसे बाथ्राखौनो लानानै आंजों मानो सावरायबाय थानो नागिरदों? बिदि नङा आइ, नों बेसेबां बिदि थाबाय थागोन? नोंहा जुलिनि समा जाबाय, सानसे बयबो जुलि जाखायो। नोंबो थिग बिदिनो जुलि जानांगोन। नाथाय आंहा जुलि जानो एसेबो गोसो गैया। आं बे जोनोमाव जुलि जाया। नाथाय मानो? नों मानो जुलि जानो गोसो गैया? माबाथ' जाहोन थागोन ना। मोनसे जोबोर गिदिर जाहोन दं, नाथाय बै जाहोनखौ आं नोंथांमोननो खिन्थानो हानाय नङा। बिनिखायनो आंनाव जेबो सोंनो नांला। हाबाब, मा गोमोथाव जाहोन बेलाय, जायनि थाखाय नों जुलिखौनो जानो गोसो गैलिया? नों बिदि नहा नहा दिन्थिबा जानाय नङा। नों जुलि जाथारनांगोन। नोंनि गोसो बायदि खालामनो मोना। गाबोन सेरफांगुरिनि राजखुंगुरा नोंखौ नायनो फैगोन। मोजां आखल दिन्थि, नङाब्ला बाथ्राया मोजां जानाय नङा। आंनि गोसो गैयाब्ला नोंथाङाबो जेबो खालामनो हाया। हाबाब, आंखौसो थुमखि होबावदो नों? बिफाखौबो मानिला नामा नों? बिदिब्ला नोंखौ आं बिदि आखल फोरोंदो नामा? जाय बिफाया फिसानि दुखु खस्थ'खौ बुजिया, बिखौ आं बिफा होननानैबो साना। मा मा बुंखो नों? नुबायना मन्त्रि, माबायदि आखल दिन्थिदों बियो? जाबाय महाराजा, जाबाय, रागा दाजासै महाराजा। बियो जेबो बुजिया, नोंथाङा सिरि थाथ'। राजखुंग्रि, नोंथाङा सासे राजाजों बिदिबा रायलायनाया मोजां जायाखै आरो लोगोसे बिफाखौबो मान बावनो रोङाखै। आं मिथिगौ नोंथाङा जुलि जानो गोसो गैया आरो बेखौबो मिथिगौ नोंथांनि गावनि जाहोन दं जायखौ नोंथाङा जोंनो खिन्थानो गोसो गैया। नाथाय मोनसे बाथ्राखौ साननानै नाय, सासे बिफा जानानै फिसाजोखौ बिलाइनो हायिया बेसेबां दुखुनि बाथ्रा। समाजा मा बुंगोन? बेवहाय महाराजानि मान सन्माननिबो बाथ्रा बेरखाङो। बेखायनो एसे साननानै नाय। बे मुलुगाव आं साननाय बायदि हौवायानो गैया, बिदिब्ला आं मानो जुलि जानो? आं साननाय बायदि मावनो हानाय गोहो गोरा बे बुहुमाव गैया, बिनिखायनो आं जुलि जाया। मानो गैया जानो? बे बुहुमाव जेखौ सानो बिदि दंजोबो। नोंथाङा आनजाद नाय, जानो हागौ सोरबाथ' आनजादाव उथ्रिसार जानो हागौ। नाथाय बिदि नाजायालासिनो जेननाया सासे लोरबां गोहो गैयै मानसिनिसो सिनायथि। महाराजा, आं थिगखौनो बुंदोंना? औ मन्त्रि, नों थार बाथ्राखौनो बुंदों। आंबो बेखौनो बुंनो नागिरदोंमोन। आइ, नों नाजानांगोन, बेबायदि थाबाय थाबा जानाय नङा। आं जेब्लायबो नोंजों लोगोआव दं। जागोन दे, बिदिब्ला आं मोनसे आनजाद लागोन। बै आनजादाव जाय उथ्रिसारनो हागोन बेजोंसो आं जुलि जागोन। जाबाय दे, जायखिजाया जुलिनि थाखाय राजि जाबायथ'। नाथाय मा आनजाद लागोन बेलाय? आंनि बादिब्लाथ' बे गुरिर आनजाद जानाय नङा। राजखुंग्रि नोंथाङा जुलि थांबा आंहाथ' गोसोआ बेवहाय मोजांखौनो नांनाय नङा। औहाय राजखुंग्रि, आंहाबो गोसोआ मोजां नांनाय नङा। उन्दैनिफ्रायनो खांबोनाय बोरै बिदाय होनो गोसो जानो। नोंसोर आं गैयाब्लाबो जिंगा जानाङा। आदाया बाजै गोदान लाबोब्लानो बाजै गोदानखौ आं साननानै अननाय होब्लानो जाबाय आरो। बिदिलाय बोरै जानो, मालाय बेहाबा माबायदि हिनजाव लाबोयो। नोंथाङा जेरै जोंखौ समान सानो, बिबा बिदि सानगोन ना साना? दाउ बिमा बायदि जायाबानो जाबाय। औहाय बिदि जाब्लाथ' आं बेयाव दान्दिसेबो थानाय नङा, गामियाव थांनानै आबाद मावना जाहैगोन। बिदि जानाय नंथारा। नोंसोरबो मा मा सानो? बिनिफ्राय आबै, आं मावनो होनायखौ मावजोब्बायना? औ गासै जाजोब्बाय, नाथाय बेजों मा खालामगोन, सोरखौ मा आनजाद लागोन, आंथ' जेबो बुजिना मोनाखै। नोंसोर गाबोनसो मिथिगोन आं मा खालामगोन। सोरबा राजखुंगुरा आंजों जुलि जानो गोसो, नाथाय बियो मिथिया आंखौ मोननाया एथ'ग्राब गोरलै नङा। अखानायै फुङाव सेरफांगुरिनि राजखुंगुरा फैनायसै। राजखुंग्रिया गोलाव अर सावनो होनायसै। अरखौ नुनानै रावबो हमदांनो हायासैदि अरजों मा खालामनो सानखो राजखुंग्रि पद्माबतिया। बेयावनो सेरफांगुरिनि राजखुंगुरा बुंनायसै, राजखुंग्रि पद्माबति, नोंथाङा जोबोद समायना। सावगारियाव नुनायनिख्रुइ दिनै मोगथाङाव साबसिन समायना नुबाय आं। नोंथांखौ जुलि लायोब्ला गावखौनो आं खाफाल गोनां सानना लागोन। राजखुंगुर, आंजों जुलि जानोब्ला आं जा खामानि होगोन बेखौ मावफुंनांगोन। नोंथाङा जा गोसो बेखौनो मावगोन आं। नोंथाङा बुंदोल' मा मावनो नांगौ। खामानिखौथ' होगोन आं, नाथाय नों आं होनाय खामानिखौ मावफुंनो हागोन आरो हानाय नङा खोमा, बेनिखायनो आं बुंनो बानाय मोनदों। आं मावनो हायो बे बुहुमाव जेबो गैया। आं राजखुंगुर गिरिधर, गासै मावजोबनो हायो। आं थियारि दं, आंनो खामानिखौ होदोल'। जागोन, नों थियारि दंब्ला थां, बै अराव बै खर'निफ्राय बै खर'सिम थाबायलां। असम्भब, बिदि रावबो हाया। बे बुहुमनि रावबो सुबुङा बिदि खालामनो हानाय नङा। नों बिदि खालामनो हाब्लासो नोंजों आं जुलि जागोन। आइ, नों बेफोरखौ मा बाथ्रा बुंदों? बिदि सोर हानांगौ जाखो? मा मैया मैया बाथ्रा जाखो बेलाय? आफा, आं बुंखादोंमोन ना आंनि थाखाय बे बुहुमाव हौवा गैया होननानै। महाराजा, आंखौ बिदि असनमान खालामनोसो बेयाव लिंहरदोंमोन नामा? मा ओंथि गैयि बाथ्रा बे? सोर मानसिया बिदि अराव थाबायनो हागोन? बाथ्राखौ सानै हयै बुंनांगौ। राजखुंगुर, आं बिनि जानानै आं निमाहा बियो। मिथिया बियो बिदि मानो खालामखो? आं जोबोद आसा लानानै फैदोंमोन महाराजा, नाथाय नोंसाजोआ मोजां खालामासै। मा लाजिनाय मोनदों नामा मावफुंनो हायैनि थाखाय? नों मा सानदों, नों सोरखौबा मोनगोन जाय बे अराव थाबायनानै गोथाङै थागोन? मोनगोन, सानसे ना सानसे मोनगोन। बिदि जाब्ला आं आंनि खोमा गन्थं मेगन गासै नोंनो दान होलांजोबगोन। नों बे जोनोमाव हौवाखौ नागिरना मोनखाला, आं लिरनानै होनो हायो। बिनिखायनोथ' आं जुलि जाया बुंदोंमोन। महाराजाया बिदिखौ नुनानै जोबोद दुखु जानायसै आरो फिसाजोनि बिदि मैया मैया साननायखौबो गोमोनायसै। महाराजाया गोसो सिं सिं साननायसै, फिसाजोआ बोरैबाफोर खर'आसो गाज्रि जाबाय नामासै होननानै। बिदिनो दान मोननै बारलाङो। हाबाब, बै सिख्लाया सोर जाखो? बेसे समायना। राजखुंगुर, बियो गोरोबथा नोगोर रायजोनि राजा सुक्रधरनि फिसाजो राजखुंग्रि पद्माबति। नंगौ नामा? दिनै आंहा सम गैलिया, नङाब्ला सिनायथि लालायगौमोन। थौदो थांनोसै। आंखौ आफाया फाग्लिसो सानबाय दाख्लै बिदि अरजों थाबायनो होनायखौ। नोंबो आंखौ फाग्लि जाबाय होननानै सानो नामा बिथराय? आंथ' जेबो सानाखै राजखुंग्रि। मानो होनोब्ला नोंथांनि गोसोआव माबाफोर साननाय दं जानांगौ, बेनिखायनोथ' नोंथाङा बिदि खालामदों। बेनिखायनो आं नोंथांनि थिरांथाखौ मान होयो। आफायाबो आंनि बाथ्राखौ नों बुजि मोननाय बायदि बुजियोमोनब्ला। नोंथ' मिथिखायो बिथराय, आं मानि थाखाय रावजोंबो जुलि जानो गोसो गैया, मानो रावखौबो फोथायनो हाया। मिथिगौ राजखुंग्रि, बे बाथ्राया नोंथांनि थांनाय जोनोमजों सोमोन्दो दं। राजखुंग्रि, नोंथाङा बे बाथ्राखौ महाराजानो खिन्थाया मानो? जानो हागौ बिथाङा बे बाथ्राखौ बुजिनानै लायो। फोथाया, आफाया माब्लाबाबो आंनि बाथ्राखौ फोथायनाय नङा, मिनिगोनसो आरो गोदाव सोराव बुंलाबायदों बुंगोन। बिनिखायनो आं बुंनो गोसो गैया। राजखुंग्रि, आंनि गोसोआ बुङो नोंथाङा सानसे ना सानसे जोबोद फोथायजाथाव मानसि मोनगोन, जाय नोंथांखौ जेब्लायबो सुखुआव लाखिगोन। राजखुंगुर महाराजाया नोंथांखौ सासे राजखुंग्रिखौ सायख'नो होदों जुलिनि थाखाय। नोंथाङा जायखौ मोजां नुयो बेजोंनो नोंथांनि जुलिखौ खालामगोन बुंदों। सावगारिफ्रा फैजोब्बाय। नंगौ नामा? थदो बिदिब्लालाय नायनोसै आफाया आंनि थाखाय बेसेबांथो मोजां राजखुंग्रि नायदों। समायना, जोबोर समायना। बिथांनि मुङा फामि, बिरनोगोर रायजोनि राजखुंग्रि। नंगौ नामा? बिलाय सोर? बबेनि राजखुंग्रि बेलाय? बिथाङा राजखुंग्रिथ' नङा, नाथाय सासे जोबोद माहाजोननि फिसाजो, सासे राजखुंग्रिनिफ्राय खम नङा बिबो। लोगोसे बिथांनि बिफाया महाराजानिबो मोजां लोगो, बेनिखायनो महाराजाया बिनि सावगारिखौबो नोंथांनो दिन्थिदों। नंगौ नामा? बेबो जोबोद समायना। बे सिख्लाया जों मैया लोगो मोननाया नङा दालाय? मा मुंमोन बिनि? नंगौ, बेखौ जों मैया नुदोंमोन। बिथांनि मुङा पद्मावती। औ, पद्मावती, आंथ' बेखौसो फसायबाय। मोनसे खामानि माव, नों बे सावगारिखौनो आफानो हैदो। राजखुंगुर, नोंथाङा गुबुनखौ सायख'ब्लानो मोजां जागोन। मानो, माबाफोर गाज्रि दं नामा बिनाव? आखाइ बायनाय ना आथिं बायनाय? नङा राजखुंगुर, बिदि नङा, गासै मोजां गोजा। नाथाय बिहा जुलि जानो गोसो गैयानो, बेनिखायनो बियो रावजोंबो बाथ्रा रायज्लाया। बे जोनोमाव जुलिखौनो जायानो बियो, बेनिखायनो गुबुनखौ नायब्लानो मोजां जागोन नामा? बिदिब्ला दिनैसिम रावबो बिनि गोसोखौ देरहानो हायाखै? एथ'ग्राब दुगि नामा बियो? बिदिथ' नङा, राजखुंग्रि पद्मावतीया जोबोर मोजां आखल गोनां होननानै आं खोनादों। आं खोनाबावदों बियो रावबो हौवा मानसिखौ फोथायानो, बेनिखायनो बियो जुलि जानो गोसो गैया। नाथाय मा जाहोननि थाखाय आं बेखौल' मिथिनो हायासै। नंगौ नामा? बिदिब्ला बेखौ मोननाया गोरलै बाथ्रा नङा। जेबो नङा, गोरलै मोननायखौ आंनोबो नाङा। बेनिखायनो बे राजखुंग्रिखौनो आंनो नांगौ। आं खामानिनि थाखाय गुबुनाव थांदों बुं आफाखौ, आं बै राजखुंग्रिखौ लानानैसो फैखागोन। जोंनि राजखुंगुराबो खम नङा, जा बुङो बेखौनो मावखायो। बे बाराव नायनोसै मावफुंनो हागोन ना हाया। राजखुंगुर लैथोमाया दानिया गोरोबथा नोगोर रायजोआव मोनहैयो। बियो सासे आबादारिनि महर लाना राजथावनियाव हाबनायसै। दाथ' मोनफैबाय, नाथाय आं गिबियाव मिथिग्रोना नांगोन राजखुंग्रिया मानो हौवा मानसिखौ एसेबो फोथायथारा आरो जुलि जानो गोसो गैया। दानिया आं सोरनाव सोंबावनो? बै बुरिनाव सोंनोसै नामा, बोरैबाफोर मिथिनोबो हागौ। ओइ आबै, रथ'लाय बबेयाव थांनो नागिरदों नोंथाङा? ए, आं राजमेहेलाव थांनो नागिरदों बे गोदै फिथाइखौ हैनो। जोंहा राजखुंग्रिया जोबोद मोजां मोनो। नोंथाङा राजखुंग्रिखौ लोगो हमनो हायो आरो? हाब, मानो हाया जानो, बियो जोनोम जानायनिफ्रायनो आंनो खांबोदों। बा, मोजां मानसिखौनो लोगो मोनफ्लांबाय। बेथ' थारैनो मिथिखागोन। बिदिब्ला लाबो आबै, बेखौ आंनो लानोसै। नों बुरि मानसिया बांद्राय गिलिर थिखांनाया मोजां नङा। आंबोथ' बे लामाजोंनो थांगोन। ए, नंगौ नामा? बिदिबा न' लादो। आबै, खोनानो मोन्दों राजखुंग्रिनि जुलि जायाखै। एथ' समायना राजखुंग्रिखौनो रावबो नायफैयाखै ना? नायफैयाखैसो जागोन, खथ' राजा राजखुंगुरफ्रानो नायफैबाय थायो, नाथाय राजखुंग्रियासो बिसोरखौ नेवसिबाय थायो। इस इस, बेथ' बाथ्राया गाज्रि जाबायना। बिदिब्ला फा राजखुंग्रियालाय मानोथो बिदि खालामनांगौ? मानो जुलि जाया होनना सिमान खाखो? बिहा बे जोनोमाव जुलि जानो गोसो गैयानो। ए, बिदिब्ला राजखुंग्रिखौ आगोल सोरबा थगायदोंमोन नामा? नङा नङा, बिदि नङा। बिनि मोनसे सल' दं, नों मोजांनो खोनासं। राजखुंग्रिया जेब्ला उन्दैमोन अब्ला मेहेलनिनो बुरि सासे सल' खिन्थादोंमोन। सल'आ बिदिमोन, मोनसे दाउ न'खर दंमोन, दाउ हौवा दाउ हिनजाव, आरो बिसोरहा मासे फिसाबो दंमोन। नाथाय सानसेखालि हरखाब बै दाउनि बाहायाव अर नांबाय। अर नांनायाव हौवा दाउआ हिनजाव आरो फिसाखौ अराव खामनो थाखाय गालांबाय आरो गाव हारसिंनो बिरलांबाय। दाउ हिनजाव आरो दाउ फिसाया अरावनो खामलांबाय। दाना बै सल'खौनो राजखुंग्रिया उन्दैनिफ्रायनो खनले खनले खोनाबाय थानानै बै हिनजाव दाउखौ थांनाय जोनोमाव गावनोमोन होननानै सानना लाबाय। थांनाय जोनोमाव गावखौ फिसाया अराव खामनो थाखाय गालांदोंमोन, बिनि थाखायनो बे जोनोमाव बियो जुलि जाया होननानै थिरांथा लाबाय। थांनाय जोनोमाव जा गोरोन्थि जाबाय, बे जोनोमाव गोरोन्थि मावला होननानै रावबो हौवा मानसिखौ फोथायला आरो जुलि जाला होननानै बुंबाय। अ, बाथ्राया अब्ला बिदिसो। महाराजा, नोंथाङा आंखौ बेयाव हाबनो होबाय, बेनिखायनो नोंथांखौ आं रोजा रोजा साबायखर बावबाय। मा मुं नोंनि आरो मा जेंना जादों नोंहा? महाराजा, आंनि मुङा जाबाय माधब। आं नोंथांनि सिगाङाव आंनि थांनाय जोनोमनि जाथाय मोनसे खिन्थानो सानदों। आंनो सासे साधुआ नायखांना बुंदोंमोन आं थांनाय जोनोमाव माबोरै थैदोंमोन। नोंथाङाल' आंनि मदद खालामनो हागोन महाराजा। आंनि थांनाय जोनोमनि सल'खौ खेबसे खोनासंदो। गिबियावनो नों बेखौ बुंग्रोलाय, आं नोंनि सोलाखौ खोनानानै मा मदद खालामनो हागोन? आंनि थांनाय जोनोमनि बिसिया नोंथांनि राजमेहेलाव दं होननानै बुंदों आंखौ साधुआ। आं थांनाय जोनोमनि बिसिखौ लोगो हमनानै गोबां बाथ्रा सोंनो सानदों। मा बाथ्रा सोंनो सानदों, आंनो खोन्थालाय। महाराजा, गिबियाव नोंथाङा आंनि सल'खौ खोनासंग्रो, अब्लानो गासै बाथ्रा मिथिजोबगोन नोंथाङा। दे होमबालाय, नोंनि सल'खौनो खिन्थाग्रोदो। महाराजा, साधुआ बुंनाय बादिब्ला आं थांनाय जोनोमाव मासे दाउमोन। आंहा बिसि आरो मासे फिसा दंमोन। नाथाय सानसेखालि हरखाब जोंनि बासायाव अर नांबाय। नाथाय दुखुनि बाथ्रा महाराजा, आंनि बिसिया आंखौ आरो फिसाखौ अरावनो थैनो गालांबाय आरो गाव गोजान बिरलांबाय। आंबो बिरनो हागौमोन, नाथाय आं फिसाखौ रैखा खालामनो नागिरनायावनो जों बिफा फिसा अराव खामनानै थैलांबाय। आंनि बिसिया जोबोद गाज्रिमोन महाराजा। बेथ' आंनि थांनाय जोनोमनि जाथायसो। आंनि सल'खौ खावनो माबोरै साहस मोनखो नों? नङा नङा महाराजा, बियो आंनिसो सल'। आं रावनिखौबो खावाखै। आंनो साधुआनो नायखांना खिन्थाथारदों। आंनि बिसियानो आंखौ थगायना खारदों। बियो आंनिसो सल' आरो बै समाव हिनजावा नङा, हौवायासो गारनानै खारदोंमोन आरो बै दाउ हिनजावा आंनोमोन। अ, बिदिब्ला बै दाउ हिनजावा नोंसोमोन। आं बै दाउ हौवायानो जायखौ नों बासायाव खामनो थाखाय हगारना गालांदोंमोन। थगायसुलि, आंखौ मानो गारना गालांनायमोन? जेसेबां खैफोदबाबो लोगोसे थागोन बुंनाया। थगायसुलाया नोंसो जोंखौ गारनानै बिरलांदोंमोन। नों मानो बिदि खालामनाय? गथ'नि बाथ्राखौबो मानो एसेबो सानासै नों? बेसेबां खस्थ'जों थैनांदों जों। आं बुंखाबाय माथो, आं गालाङाखै, नोंसो गारनानै थांदोंमोन। थगायसुलि हिनजाव, मा मोनखो नों बिदि खालामना? आं नङा, नोंसो थगायसुला। मा गोसोजों बिदि खालामदोंमोन नों? नोंसो थगायसुलि। नोंसो थगायसुला, नोंनो थगायसुला। नोंनो थार थगायसुलिया। नोंसो थगायसुलाया। जाबाय, सिरि थाथ'दो। नोंसोरनि बिदिखौ आं खोनासंनो बाबाय। महाराजा, बिसोर सानैनि बाथ्रायाथ' समान माथो, नाथाय बे सेंग्राखौसो एसे सन्देह दं आं। ओइ सेंग्रा, सोर नोंलाय? नों नोंनि गुबै महराव फै, नङाब्ला बाथ्राया मोजां जानाय नङा। महाराजा, बेथ' उदां नोगोरनि राजखुंगुर लैथोमासो। बेखौनोथ' आं सानदोंमोन, सासे राजानि सिगाङाव बिदि बाथ्रा बुंनाया सरासनस्रा सुबुं जाखाया। औ महाराजा, आं लैथोमा, नाथाय आंनि बाथ्रा बुंनाया गासै सैथो गोजा। आं थांनाय जोनोमाव दाउमोन। नोंसोर सानैनि बाथ्राखौ खोनानानै आं मोनसे थिरांथा लानो सानबाय। राजखुंगुर लैथोमाया सानो थांनाय जोनोमाव बिखौ बिसिया थगायदोंमोन। ओजों राजखुंग्रि पद्मापतिया सानो फिसाया बिखौ थगायदोंमोन। बेनिखायनो आं बुंनो सानदों दे थांनाय जोनोमाव जा जाबाय जा जानानै थांबाय बेखौथ' जों सोलायनो हालिया। बेनिखायनो बे जोनोमाव नोंसोर सानैया जुलि जानानै थांनाय जोनोमनि गोरोन्थि मावनायखौ सुफुंदो। थांनाय जोनोमाव जा मावबाय बे जोनोमाव दामावसै। थांनाय जोनोमाव जाफुङि संसारखौ बे जोनोमाव जाफुंहोदो। नोंसोर सानैजों जुलि लालायदो। आं थियारि महाराजा, नाथाय राजखुंग्रियासो मा बुङो? आफा, नोंबो बिदिनो सानबायब्ला राजखुंगुर लैथोमायाबो राजिब्ला आंबो थियारि। जोबोद मोजां, बिदिब्ला जुलिया गोगोमैनो जानांसिगौ।